जे आम्हाला चालू मोसोनाय कॉन्टेक्ट खाय लाफादी चंबाय बाक्सा जों तावा आमालाय चालायना बाय सबाय जाक eta जों तावा आमालाय चालायनाय आमालाय नायदि आमालाय बोला आमालाय चालायना बागै फाय सबाय जाला जाय रताबो आमालाय बखं चुक माने बाथा बदला के थायजाक अबका आमा कालाय जाक नायदि दार के कालायखा आमालाय खालाय माने आमालाय खागाय पाय ताखाय बेगो दा माने ताबुंनाव होटेलाय थांनाय आमालाय कागमा मंखा जे चार मोसों नाय कमेंट खाय सादी सो चार मोसों अबका आमालाय खागाय पाय बो होटेलाय थाइन दंगो आमालाय दाय दंगो ताखाय जों तावा आमालाय खालाय पैखा आमालाय खालाय पायै ताबक चालायनाय चालाय ताबुनाव होटेलांनाय न होटेलांना लाक्स फै चालायनाय ताबक खालाय लेदे पैखा थोरे थक चाइनाय गानो तियो आमालाय बो गला जाराबा कुबुकुति ताखाय आमालाय खालाय पायै न थाइन दंगो